साबायखर नोंथांमोननि गेजेरजों बेखौ फोरमायनो सानदों दिनै भैरबकुन्द आगरु क्लाब जायखौ जोङो थांनाय 3 दाननि सिगांनो जों फर्म खालामदोंमोन आरो फर्म खालामखांनायनि उनाव जोङो सेपलिंस थारमाने पुलि आगरु पुलिखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जों मोननो हाबाय आरो बियो ग्रीन बड'लेण्ड मोनसे लाइभलिहुड मिशननिनो मोनसे पार्ट बियो बे मिशनखौ बिटिआरआ लन्च खालामदों आरो बिदिनो बिटिआरनि गासै 40टा समस्तिफ्राव बेबायदिनो गासैबो क्लाब दंजोबो आरो बे क्लाबाव बे आगरु सेपलिंस थानाय पुलिया थांनानै दंहैयो जोंनि पुलिया जोंनि सेपलिंसा एसे फिसामोन बिनि थाखाय जों दसे सम गोबावै लाखिबाय जों दै होनानै मोजाङै गिदिर खालामबाय दिनै जोङो मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी डेपुटि चिफ बिथांनि आखाइजों पुलिखौ रानजेननानै जों दिनै जागायबाय बेनिफ्राय फैबाय थानाय समाव जोंनि भैरबकुन्द आगर क्लाब बेयाव जेसेबांखिनि बेनिफिसियारिफोर दङ जोङो गासै 75 पुलि जोङो राननो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय बिनिनो दिनै जागायजेनबाय आरो दिनै माखासे बेनिफिसियारिफोर दंफैयो जों बिथांमोननो बे आगरु पुलिखौ जों रानना हरनाय जासिगोन दायो बेयो भारत नाङैनो नङा बिश्व नाङैनो माने बेसेन गोसा बिफां आरो बे बेसेन गोसा बिफांखौ ग्रीन बड'लेण्डनि थाखाय आरो जायफोरा बेनिफिसियारि लांगोन बिथांमोननि मुलाम्फानि थाखाय नोंथांमोना जिहेतु मोनसे दान होगोन बिथांमोनखौ बे गायनाय समाव माबायदि साजेसन हरगोन आरो देरोब्ला बेनि मार्केटआ माबायदि जायो नाय बड'फा लाइभलिहुड मिशन बे मोनसे मिशन जि मिशननि गेजेरजों लाइभलिहुडआव आरो माने थांना थानायाव माबा मोनसे हेल्प जानांगौ आरो बिनिनो नैबे मोनसे जिथु पार्ट आरो बेवहाय दाम गोसा दंफांखौ जोंनि रायजोफोरनो बा बेनिफिसियारिफोरनो क्लाब फर्म खालामनानै हरनायनि ओंथिया बेनो जाहैबाय बेखौ गायनानै जोंनि रायजोफ्रा मुलाम्फा मोननांगौ लोगोसे जिथु दंफां गायोब्ला एनभाइरनमेन्ट बोथोर एनभाइरनमेन्टआवबो मोनसे बिराद गिदिर सहाय जायो आरो साइमाल्टेनियासलि मोनसे खारदों ग्रीन बड'लेण्ड मिशन बेयावबो बियो एखेलगे खारफागोन दा नाय बेखौ जोङो मुल्य गोनां खालामनो थाखाय सरासनस्रायैनो गायनानैल' दोनबा जानाय नङा बेनिखायनो बेखौ जोथोन लानो थाखाय क्लाब फर्म खालामनाय जादों आरो बे क्लाबा सरकारनि सिगाङाव बिटिआर गभर्नमेन्टनि सिगाङाव जि चेलेन्जेसफोर दङ बेखौ जेब्लायबो डिसकास खालामनो हागोन आरो बेवहाय मोनसे मिशन मदआव खारदों मोनसे प्रग्रामाव खारदों बाहाय गोबां बिदिनो इमप्लिमेन्टिं पार्टनारफोर दङ आरो सरकारा बेवहाय मोनसे मिशन हिसाबैनो फर्म खालामखानानै बाहाय एक्जिकिउटिभ्सफोर दङ बिथांमोननि गेजेरजों बे क्लाबखौ नायदिंनाय जागोन आरो बेनिफिसियारिया जिथु दंफां गायदों आगर दंफां बे आगर दंफांखौ बियो बोरै गिदिर गोलाव खालामनानै बेखौ मुल्य गोनां खालामनो हायो बियो नैबे क्लाब आरो सरकारनिबो मोनसे दायथ' बेनिखायनो फैबाय थानाय समाव जेब्ला बेखौ नों जोथोन लानानै फेदेरगोन माखासे बोसोरफोरनि उनाव बेवहाय इन्जेक्सनबो होनो गोनां जागोन बा जिखुनु मुलिनि बेबस्था जि बेबस्था लानो गोनां जायो बेखौ जों सरकार तरफनिफ्रायनो बेखौ खालामनाय जागोन आरो बियोखौ जेब्ला मुल्य गोनां खालामगोन बिनि बेनिफिट्सखौ सरकार डाइरेक्ट बेनिफिसियारियानो मोनगोन नाथाय मोनसे खोथा जे नोंथाङा बुंदों जे मार्केट चेनेलाइजेसन बे मार्केट चेनेलाइजेसना जाहैबाय मोनसे जिहेतु क्लाब फर्म जादों बेयो मोनसे मिशन मदनि खामानि बेनिखायनो बेहा गभार्निं बडिफोर दङ बिनि गेजेरजों नैबे क्लाबफ्रा डिसकास खालामगोन आरो गासैखौबो लाहार फाहार खालामनाय जागोन बियो मोनसे मिशन मदआव खारखानायखाय बाहाय साननो गोनां जेबो गैया आरो आं आसा खालामो जि थांखि लानानै जिबायदि स्ट्रेटेजि खालामदों बेयाव माने साक्सेसफुलखौ आं नुहुरदों बेनिखायनो जायफ्रा गायदों बे ओरैनो थांनाय नङा मुल्यखौ खिन्थु बेनिफिसियारियानो मोनगोन थेंक इउ